बेरे फुंजायाव मानो खालि बाल्थिं खिथियो आं मालाबानो ओंखारो बेरे फुंजायाव खालि नों मानो इदि नोङा थाइजौ सेरसे लेमना होनांगोनलै आङो गुड मर्निं लोगोफोर बेरे फुंजानि फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जालायबाय मैखि दै लालानो इ बाल्थिंखौ सोर दोनदैयाव मानो बेरे फुंजायाव मानो खालि बाल्थिं मालाबानो खारो बेरे फुंजायाव खालि बाल्थिं खिथिना होननानै आरो बाल्थिं खालि गेव दोन नामा दासो उथिदो मानसिया है नोंसोर खदाय जात्राखौनो बया खालामो नोंसोरनि थाखायनो उन नुदानो जाला एख' थियाना दोनना बेरे फुंजायाव खालि बाल्थिं खिथिना होनना मालाबानो होनखायो आं ओंखारबाय दरखं मोखाङाव खालि बाल्थिं दोन नामा गियान गैयि मानसिफोरलै 50 थाखानिल' बेदर बायगोन हो जा पारला दिनै बेदर जानाय लोगोफोर 50 थाखानि बायनो थाङोनो जाहोआ ओइ मानोफा नोङो गथ'फोरनो 50 थाखानि साहा होथारनाया आं फैसा लायाखै आं नोंसोरखौ बायबाथाय मालाबा 50 थाखानि माबानि ना बियो आं माबा इनकाम खालामो बेलेगाव हो सोरथो इनकाम खालामदों जागोनलै नोंसोरदो मानसि बुथारनांगोन फै लुथब गोलैनाबासो गैलालै र' बेदरा लाबदे मोजाङै कुटु हानानै ओइ सरनावबो गैया दिन जायो जाबायना ओंखाम ओंख्रि दासो मैगं सुदो टाइमदो बाथ्रा गैयाना ओंखाम उखैदो बेदर थाबाल' ओंखाम उखैनाय इलाय सोरनि पार्सेल मा इयो बाबुनिया फैयाखै दे ओंखाम उखैबाय आं हाथारला मा बुस्थु इयो मैखुन बहा खानाय बेलेग स्टाइलनि मैखुनथ' सं इयार मा मैथासो बयलार बरिया दास्रिदो नै सिथाबनायखौ दा आं उखैनो हाथारला हि मा बुस्थु हि जासिजोबलायनांगो हैद मा बेरबावगौ नायो गिथावा थावनो आं उखैनो हाथारला आरो दे गय सुपारि दानख'लायबाय नोंनिया एसां फैसाखौ मा खालामनोलै नाङा एसां फैसा नाङा मानसिनो मोनजाबाय थाबानो जाबाय ग्रोब ग्रोब दे खुरदो मानोफा दै बिनाया ओंखाम ओंख्रि संदों सोलाबाखै हौवाया बेसेरा हाबा मावसिदों नै रागा जोंबाय खोना दै बिनाया एसेबां गोबाव जायो दहायनो दै बिदो सकनिफ्राय मोनफैनाय बेसे गोबाव जाखो आधा घन्टा ओंखाम ओंख्रि संदो आङो 1.5 घन्टा जानोसै एसर हांथोथो जालायबाय बेदर संदो इखि मोनसे गथ'फोरनि एक्सट्रा जोंनि एक्सट्रा बेयाव थाब जायो नामा जाबाय खुरसों रागा जोंदों मोननै थानायखायनो मोनजाबायनो दङ रागा जोंनायालाय मैथादो दाउ बेदर ओमफ्राय इखो दाउ बेदरदो मैखुन मा होनो उखैनायाव मोनजानांबाय आरो इमान खस्थ' खालामनानै दै सोमना जानांगौ आरो मानसिया गरमाव दै सोमना जानांगौ जिब जायो दालि दा हराव संलायगोन जायाखै जागोन खद मस्ला मस्लि होजोबदो मायबा खद जायाखै जागोन होमबा जानाङा मोनसेल' जा दे होमबा गथ'फोर ओंखाम हायना दोनसै आं जिमाव थांसै लोगोफोर आरो बिगुमैलानि गारिखौबो होबोखानोसै गथ'न आं थालायखोलै बेगालाय गारिखौ हैनानै जिम खालामना फैखानोसै आरो
गारिया होबोबाय आरो जिम खालामना फैबाय याबा जि गरम जाना दङ सान्दुंजों है गफबनो बाबा गरमा एसि गरम थांनायसै लोगोफोर जिमाव next day. थाइजौमोन सान्दुं गोसानि दि थाब्लेम नेबाय थानाय आरो होमबा हा इमान गोमोनद्रायखौ जानो बायोलै आं आरो बै आं राफोद नै गोथां स्रोमद्राय फोनांगौ एम्फौ गैथारा नाबाय आंबो मोनसेबो एम्फौ गैया अ बिदि एम्फौ गैजानांगौ जालायनोसै थाइजौ गोमोन बाराबो दिनै ख्लो ख्लो बारदो साफानो है गोथां सोथां बहा हानबाय थानो गोथाङाबो नै लोगोफोर आखाइजों मन' सनाय नै बिराद मोनसोना दोङो नायलाय बिफाङाव इनो हा र' आं लायनो र' दंबयो आरो इयाव थै गोथां गैया इयावबो गोमोनानो गोजा अरा जोंखादो दे मा ओंख्रिलै इयो दालिनि जिंखा एवबाय निरामिस होमबा दिनै ना गोरान बाथोन आदसा जासाबबायनोसै इफोरदोनो माथो खालामबावनो जिबनावलाय जेब्लाबोलाय बहाथो ना बेदर मोनजाबाय थानो है जोंलाय बेसे खानायदोलाय बेसे जादोखाय जों माबाल'सो जादो आं खिनायानो जायाखैमोन नोंलाय बहाय बायखानांगोन होननानै आं खिनाय खियाखै ओहो जोङो खानैदो माबा जादो बिबौखो प्लेटथाम इनिफ्राय बयलार बिखा प्लेटसे राजुदां दं इनिफ्राय बुट फ्राय 50 थाखानि बे बुट गोथांबो जाबाय बेनो आरो बेसे जाजोबखाय अ जाबाय आरोलै जाया माथो बे जिबनाव जानो लोंनोसो मानसि जोनोम लायाखै होमबा ए गोमोनद्रायखो ना बिदि एकदम जानानै रेस्ट लानोसै आङो उन्दुनांगौ उन्दुनो मोनथाराखै साननैसो नों मानो इदि नोङा थाइजौ सेरसे लेमना होनाखैलै आङो सोर दांदो मा बुखै दांनाय नुदों आंखो खिन्थु आंना नांथाबाय थानाय जादोंलै माबा नोंखौ खुबैना हरनि र' ओइनो खाफालाव खुबैना हरनि गोजानखि लांलायदो खाथियाबो खाथिनो मस्थ' दांबालाय मा जागोन ए गुंखियालाय मा लेथ्रा जुथुलाबालासो नायनोखाय है आं हाना आं बासोदो मोखाङाव आथा खामो नाङा मोगथाङाव आथा खामो फालौ होआखै होनबा है फालौ होआबा जायो नामा फालौ होआलासिनो थाइजौ जायो नामा मुर्ख गोमोनबानो फालौ होआ नामा दैल'ल' जायो है दे
गोथांखौबो आंबो दानि जि गोथां जानायखाय गावहा सिथानैसो हाननाबा नायग्रा आखाइबगां होआ आं सिथानि गोदो गोदोसा आं बेगरखौ होबा भिजाबखा आरो आंनो मा थाइसे थाबावगोन होनबालाय बेगर गोजासै बेखौनो सोबनो बेगरखौनो जाबाय दे गोथां गोथांखौ होआ हाननोबा हाना होनो जाबाय मा बिमा खर'नि सामुस है फालतुलै सामुस बायनायखौ बायो नामा मानसिया मिगि जानाय गथ'फ्रा मालाय टिफिनाव सोनो मोननैखौबो थबस्र' मस्ला होदो गोथाव दा नामखागोन नामा बिसोरखौ जायो गैला आंनाव फैबाय माइलाय फैसाखौ बावगारदों आं सालिन सोलाबखांनानै आंनि दायो सान्दुंआव होना दोनै दायो बेदर जानो दुगैनानै फैसाखौनो बावगारलायदों आं गैया गामसालिन सोलानानै खुलुमबाय फैसा मोनदो दै ओरै नांगौबा बैथ' सान्दुं मा थं थां खिनुना दोनलायख' जिबो हाबजानो लुगैदों खोनाफा बेखौ खिनुना दोनदोनो दा गरमदो बार हाबगोन होननानै खिनुना दोनदो जिबो हाबफैबासो नै इखौ जिबो हाबफैगोन न'आव हाबना बिसिनाया थाबा हराव थरमोननाय नङा सांसिंफोराव हाबना थाबा मिथिगोन ना कागज बायदिनो जानाय नङा एखेबारे खिरि खेंनो हाया होथेजोबनाय थाम्फै हाबजानो गिनांगो फां फ्रेस जानोसै जिमाव थांनो दारिफोरखौ आं सैख्लाजोबना थांनि मिथिबाय आं दारि सैना होलांलायनोसै जिमाव दारि बें हनि सिख्लाफोर फैलै लावाखै साफा थानांगौ सिख्लाफोर साफा फैयो एकदम आंनि दारि सिननाय जागाया बेयाव नायना गोरलै गोरलै सिनो दारि थाबा बानायनो खस्थ' मोनो लोगोफोर गरमाव सिनबानो खेबजेब मोनो गोलोमजोबो ना ओंखायनो बें होबाय आरो न'आवनो एसे बें खालामना लाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मानो होनबा गोबाङानो भिडिअखौ नायखांनायनि उनाव साबस्क्राइब खालामनो बावगारलाङो आरो जाय बिथांमोना गोदानै आंनि भिडिअआव हाबफैदों बिथांमोनाबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर